Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो बेजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दङ लोगोफोर इसोरनि अननायाव बिनिफ्राय आसा खालामबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनांगोन होननानै गिबियावनो रिक्वेस्ट खालामखाबाय लोगोफोर बेनिफ्राय चेनेलाव जायहा गोदान अननानै नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंबा प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना लोगोफोर आङोथ' जेबो ब्लग भिडिअ खालामनाय जायासै लोगोफोर दायो आङो नैबे मोनसे भिडिअनि थाखायसो आङो दसे नोंथांमोननि सिगाङावहाय इन्ट्र' लानानै नुजाफैदों आरोना मानो होनोब्ला दायो गोदानैहाय बिपिएफ सरकारनिखौ लानानै माने एसे बेले बेजे दावराव दावसि खालामबाय थादों नङा होमबा बिनिखायनो नैबे आदै दाउखुमै ना फिल्माव दाउखुमै होननानै बयबो मुंदांखाखा नालाय बेनिखायनो आङो दाउखुमैखौनो बुंबाय नोंथांमोना बियो मा बुंदों अननानै खोनासंबानो जाबाय बे आदै दाउखुमैजों लोगोसेनो आदा बेंग्लायाबो फंनैसो बुंदों आरोना बेखौबो नोंथांमोना खोनासंबानो जाबाय गसाइगावनि गेजेराव रेल लाइनाव बम ब्लास्ट जानाय बे बम ब्लास्ट जानायाव मावबादिनि सोरबा दुथां सासेया होनायनि थोंजोङै बेखायनो आं बुंनो सानदों बिपिएफखौ सरकार फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिनि सरकार जाजेनबायबो नै रेल लाइनाव बमा बेरजेनबाय होननानै बिपिएफखौ फुनलानो नागिराखै होनबा बाथ्राफोरखौ सानै हयै बुंनाया मोजां अब्ला नोंथाङा बोरैहाय बिपिएफखौ बुंनो सानदों फोरमान होनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय बे बमा बेरनाय जाथाया बबेनिफ्राय जागाया बेखौ आङो फोरमान होनो थांगासिनो दं भिडिअआवनो শান্তি লাগে আপনি মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব এসটি আগত লাগিব তাৰপিছত মাটি পাতা লাগিব আমাৰ শান্তি থাকিব দিব আমাৰ মাটিৰ পাত্তা লাগা 4 বিঘা মেয়াদি আছে মই পোৱা নাই আজি বহুত বছৰ হল লাগে স্যার মাটির পাত্তা লাগে সবে লাগিব आदैया नैबे भिडिअखौ सुरु खालामनायावहाय बिथाङा बुंदोंमोन बियो मोनसे गिख्रंथाव कन्टेन्ट होननानै बियो गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट नाथाय गिख्रंथाव कन्टेन्टआ बै नङा गिख्रंथाव कन्टेन्टआ नैबेसो শান্তি লাগে আপনি মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব दा बावैसो नोंथांमोना जि खोनासंदों बेसो नैबे एसटि होगोन होननायनिफ्रायसो एसटिनि दावरावा जागायदों आरो बमा बेरनायनि लिंकआबो नैबेजों एसटिजोंनो दंफायो नोंथांमोननि बिपिएफ सरकारा जायखौ होनो हाया नै बै बुस्थुखौ बुंनानै पलिटिक्स खालामनानै भट लायोब्ला दावरावा मानो सोमजिखागोन दिनै जोहोलावफोरनि थाखाय 100 करोड़ होनदों बेखौबो दाबो सुरु जादोंना जायाखै मिथिया डिआर नाब्ला सारखौ जेलनिफ्राय बख'गोन होननानै बुंदों बेफोरखौबो दाबो थियारि जाजेनदोंना जाजेनाखै बेखौबो मिथिया जोंथ' बुंनो हाया बेथ' नोंथांमोनावसो थाजोबबाय जोंथ' दायो थगायनायखौसो सिदा सिदि नुहुरगासिनो दङ आरो बे एसटिनि बेलायावथ' नोंथांमोना होनोनो हाखाया बियो गाइडलाइनानो गैया बेखौनो बुंनानै नोंसोरो होगोन होननानैहाय भट थगायना लाबायब्ला दावरावा मानो जाया बिनिखायनो सोमजिदों दावरावा बिनिखायनो जोङो बुङो बिपिएफ सरकारा माब्लाबाबो जाथिनि मावग्रा नङा बियो सिदा खोथा दिनै बै बिपिएफनि इउटुबारफ्रा लामायाव लोब लोब ओंखारनानै एसटि डिमान्ड खालामनाय रेलि खालामनाय बेफोरखौहाय जेबो खोथा बुंनो हायाखै गासैबो सिरि गोजा दिनैहाय खोनासंगासिनो बिपिएफनि इउटुबारफ्रा रावबो बिपिएफनि इउटुबारा जोंनि हारिया खहा जानायनि सायावहाय जेबो खोथा बुङाखै गावबा गाव सिरि थाजोबदों बै समावहाय बिथांमोना खि दौवै दौवै रायोमोन इउपिपिएलनिखौ नाथाय जोंथ' बेफोरबायदि राव लिडारखौबो खि दौनानै दाबो रायफेराखै बियो सिदा खोथा आङो लिडारफोरखौ सनमान होयो बेनिखायनो आं बयखौबो गाज्रि रावजों राया खालि जायखौ नुदों बेखौल' बुंगोन खोथाखौ बाखि दोनथ'बावबाय नेक्स्ट लानानै फैबावगोन आंहा एसे इमारजेन्सि जादों जोबनायाव भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालामो दाबाव चेनेलखौ गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामो दाबाव लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेसेबांखौनो लानानै फैदोंमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन बाय बाय